खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म निखासि दख'र एबसुआ रंजालि बैसागु फोरबो फालिथायजों लोब्बा लानानै खौसे रंजानाय आरो बैसागुखौ बरायनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय निखासि दख'र एबसुआ 3 नं दिहिरा गेलेग्रा फोथाराव 3 नं दिहिरा गामि जौगा आफादनि मददजों सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बैसागु फोरबो फालिथायजों लोब्बा लानानै खौसे रंजानाय आरो बैसागुखौ बरायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनो। बे फालिथायनि हाबाफारि बायदियै फुंनि 9 रिंगायाव एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो दख'र एबसुनि आफादगिरि रजेन दैमारिया। रंजालि बैसागु फालिथायनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो दख'र एबसुनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि बोसोनगिरि मिथिंगा बसुमतारिया आरो मुंख्लंफोरनो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो दख'र एबसुनि बोसोनगिरि राजेन देवरिया। गिबियावनो आङो नोंथांनि बड'लेण्ड बुद्धि चेनेलखौ आङो निखासि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। जोङो निखासि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बोसोरफ्रोमबो रंजालि बैसागुखौ जोङो फालिबोबाय थायो। बै हिसाबैनो दिनै जोङो गिबि हाबाफारि हिसाबै जोङो फुंनि आर'ज नैबे हाबाफारिखौ लादों। बेनि उनाव जोङो नैथि हाबाफारि दंमोन जे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि फिरफिला बिरहोनाय नैबे हाबाफारिखौबो जों लादों आरो थामथि हाबाफारि हिसाबै दङ जोंहा बैसागुनि फिरफिला बिरहोनाय नैबे हाबाफारियाबो जानानै थांदों आरो जोंहा ब्रैथि हाबाफारियाव दङमोन जे बड'लेण्ड जाय जोहोलावजो बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो बिबार बावनाय हाबाफारि लानाय जादों। लोगोसे जोङो जोबथा जि हाबाफारि नैबे हाबाफारियाव जोङो बिफां फुलि गायनाय लाखिदों। दा बेबो हाबाफारिया जानानै थांबाय आरो जोङो हारिमु बिथिङाव जोङो जोंनि निखासि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय जोङो मोनफ्रोमबो गामि आफादनिफ्राय जोङो हांख्रायनानै लेंहरनाय जादों जे जोङो मोसाखावरि बिथांमोनखौ जोंनि हारिमुआ थांनानै थानांगौनि थाखाय बेवहाय जोङो दासिमाव जोङो नुनो मोनदों जे जोङो मोनब्रै हानजा बिथांमोना अलरेडि बाहागो लाफैदों जे बेवहाय जि बर'नि रंजालि बैसागु नैबे बैसागुखौ खाम सिफुं सेरजा जथा लानानै मोसाफैनो थाखाय बिथांमोना बाहागो लाफैनो हादों। जोङो मोनथिखायो जे जोंहा रंजालि बैसागुआव जे जोंहा मोनसे गोदोनिफ्रायनो मोनसे परम्परा सोलिबाय थादों जे उन्दैफोरा गेदेरफोरखौ खुलुमनानै गेदेरफोरा उन्दैफोरखौ बोर सारस्रिनाय नैबे हाबाफारिखौबो जोङो निखासि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो लानाय जादों। औ नंगौ बेयो दाबावैसो जानानै थांनाय जे जोंनि जि आइटेक बर'नि जि दामजुफोर जि बर'नि गुबै जाग्रा मुवाफोर नैबेखौ जोंनो सरकारा जिहेतुके जोंनो बर' हारिनि जि सिनायथि बे सिनायथिखौ बिथांमोना जि आइटेकआव सोसननानै होबाय। बेनि सायाव जोङो निखासि दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बेवहाय फोरमायथिनानै होनो थाखाय जोङो फ्लेक्स बानायनानै जोङो बेवहाय जोंनि दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो फोरमायथिनानै होनाय जादों। खारन जोंनि गोदो गोदायनि जि रिफारेन्सआव नायोब्ला जोंनि जि बैसागु रंजानाय बा गामि गामि थांनानै जों सेंग्रा सिख्ला बोराय बुरै मोसानाय बेखौ जोङो जोबोर खमैनो नुनो मोनबोदों। बे हिसाबै जोङो निखासि दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों नैबे बाथ्राखौ जोङो फोरमायनाय जादों जे जोंनि रंजालि बैसागुआ जाहाथे गोदो गोदायनि जि बर'नि दोरोङारि जि दामजुफोर खाम सिफुं सेरजा जथानो बेखौ लानानै बा बर'नि आर'नाइ लानानै बर'नि गामसा गाननानै जोङो बेखौ जे बर'नि बैसागुखौ रंजानो थाखाय बा बेखौ फालिलांनो थाखाय जोङो निखासि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौ फोरमायथिनानै एबा खावलायथिनानै होनाय जादों। औ जि आइटेकखौ लानानै जोंनि निखासि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव जोंनो फोरमायथिदों जे बिथांमोना जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावनाय जि खामानि जे बर'नि गुबै दोरोङारि जि गाननाय जोमनायजों लानानै जि जाग्रा मुवाफोर बर'नि गुबै नैबेखौ
जोबोर बिथांमोना रायजो राजाया गोजोननाय फोरमायदों जोंनि निकासि दख'रा दुलाराय बर' फरायसालिनि आफादनि सिगाङाव फोरमायथिनानै होदों जे बेखिनियानो आंनि फोरमायथिनांगौआ। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।